Wow, iPhone 14 Pro Max जों जा साइज नुमारदोंथ'। बेकग्राउन्डआबो माबा जालायदों बोरैबा। Wow, मैसो जाबाय माथो नोंलाय। हादोलै Happy birthday दे मेथाइ खनद' दे Happy birthday freedom दोब्रा Happy birthday freedom. Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। Good morning everyone. माने दिनै मोनायावथ' बिराद लोमजाबाय आङो गेस्ट्रिक जानानै एकदम उदैखौनो आरो खर'आ बिराद साबाय थादोंमोन। ओमफ्राय दायो फंबायनि जोंहा आदैनि फिसालानि आरोना बार्थडे दङ गथ' उन्दैनि। ओमफ्राय बेयावनो फैदों आङो। दा फुजायाबोथ' दिनै जोबसिगोन जोंनिया माजिबादाव दुर्गा फुजाया दिनै फुजा गारनाय। ओमफ्राय दा नायनोसै थांनो हागोन ना हाया। थांनो हायोब्ला भिडिअ बानायनानै देखायगोन आं नोंथांमोननो। बोरो बार्थडेआलाय बबेथिं जादों बार्थडेआ? जैग' गोरसिया ओमफ्राय मा लाबोदों बार्थडेनिलाय? अ बार्थडेआ बिलुनखौ इथिं साजायजोबदों नै। हा? बबेथिं? हा? बार्थडेनि केकआ इदिसो? ए नै बार्थडे बया बेनो। लाजिलायबावो बार्थडे बया। होलाय नायलाय होलाय होलाय बार्थडेआव दिनै गोदान जाथार नामा मानसिया सेहेराया बोरो। जैग' होखांबाय दायो केक हासिगोन। फ्रिदम बोरो फ्रिदमालाय? नोंसो हानसाया? नै हिरामनियासो हासिगोन। दे हादो हादो दे हादो हाद'। उमखो 12 years 12 बोसोर। 21 खालामना दादो। ओरैजायनो 21 जायो दा। लाय 21 बोसोर जाबायब्ला आयु थोस लाय दारिया दारिखौ हजोबलायबावो फ्रिदमा 21 बोसोर जाबायब्ला। केकआ नै नामबो गैया। केक डेक'रेसन खालामग्रा गैला। नोंसोर जागोन नामा केकखौ? केकखौ हानो लुगैथारबाय दा? हानो लुगैबाय? हिरामन नालाय माला बार्थडेआलाय? 21 बोसोर जाबायब्ला फ्रिदमा। दे रोंखायो। दे बै मोनसेयाव होदो बै मोनसेयाव होदो बेखौनो। नोंसोरो थाहैदो हिरामनि थाहैदो बैथिं थाहैदां सानैबो थाद'। नोंसोरबो मोगथां थांद'। थाहैथां खाथियाव थाहैथां खाथियाव था गासिबो। दे मोगथां बैथिं थां बैथिं खाथियाव थां नेरसोनाबो खाथियाव थांबाव। उखुन्दैया बारा जाबायलै। बै हिरामनिया जानो लुगैथारबाय।
नै केकआव गजोबसिगोन थाब हादोलै हेपि बार्थडे दे मेथाइ खनद' दे हेपि बार्थडे फ्रिदम दोब्रा हेपि बार्थडे फ्रिदम दे होनबाय था होनद' माबा मेथाइबो खनदोरा देदो हिरामनि दौदो हिरामनियासो दौग्रोमोन नामा दादान दौदो दौ दे मिलिं माबा दंमोन ना बोरो गावा सिमादो दे हिरामनि दादान दौदो दे र' हा दे हा र' रोङो दे हा दे हा फिसा हा ओइलाय हाबाय दा हाथार दे दौदो दे दादानो खाथिथां दे दौबाव माबा खायलें खुइलेंसो थाबाय थायो जाबाय लांदो इखो हायसिगोन बार्थडेनियानो नै जेबो गैया मानिनानैल' दोनदो आरो साहा ओमफ्राय गाइखेरखौथ' आंनो लोंजोबखागोन बोरो मा लाबोदों मेथाइफ्रालाय मिस्टि गजा सिंग्रा बेलाय मा मेथाइ बेलाय बैजोंसो मोजां जागौमोनदां सिखाया जायो बेजोंनो हा मेदामा होबाय जोंना हानाया बै सिखा देगारजोंसो मोजां जागौमोन बे हानो हाफां गुरजि जलदि लुद' साया खोमाखियानो दङ आयु जलदि लुनानै लाबो साया लोंनो लुबैथारबाय जोङो केकनि बार्थडेनिया लाजिबावबाय हाफाङा बा मैसो जाबाय माथो नोंलाय बार्थडेनि केक होबाय जानाया बा गन्थं गोदोलायथारदों माथो इसोर हाथायानो गैला बोरै जादों नोङो हिनलाय हाथाया बुरिबाय बार्थडे बया हिरामनिनिसो बार्थडे दां नोंनिसो बार्थडे दां हा दादानि बार्थडेनि केकखौलाय नोंलाय मानो जाखो ओमफ्रायलाय दादानिसोमोन दादायासो मोनजाजोबगौमोन गाहाबो जाफालायबावो बार्थडेनि बेदर संदों मा बेदर संखोथाय नायनोसै आं र' हांसो माजों ना हांसो गोजा ओमफ्राय बेलाय अमाजों माजों संदों अमाजों आलु ओमफ्राय दालि ओमफ्राय गन्थं गोलावा गन्थं गोलाव गैयाबा बोरै बार्थडे जानांगौ बार्थडेया हिरामनिनिसो नामा बार्थडेयालाय हा केक हाखांबाय अबाव बार्थडे जाग्राफ्रा बार्थडे गासिबो बार्थडे जागोन आरो दायो लागाव फ्रिदमनि बार्थडेनि बार्थडे बया होथार माबार सिख्ला देरनायनि होथारदों हुनुआबो अमा बेदर जाया हा अलकेस लागाव बङाइगाव जायनो ओंखाम खोलैयो बेनि नामानो दाउखि आरो जायनो
जायनो थाब जाखाङा बेनि नामानो दाउखि जायनो फार्स्ट जाखाङो बेनि नामा मा बेनि नामा मा जायनो थाब जाखाङो बेनि नामा जेक फाइटार जायनो लास्ट जाखाङो बेनि नामा दाउखि ओंखामा गरसेबो गोलैनो मोना ओमफ्राय स्लिम स्लिम जानांगोन आरो ओंखाम जानाया लागाव दे लागाव बङाइगाव खामान दे सोर बांसिन जानो हायो ओंखाम गरसेबो गोलैनो मोननाय नङा ओंखामा गोलैनो मोननाय नङा ओंखाम गोलैनो मोननाय नङा